वेलकाम बैक टू माय यूट्यूब चैनल। नै आं दायो अनला ओंख्रि संनो नागिरदों। ओमफ्राय अनखौहाय दैजों लागायनानै लाखाबाय आरोना। ओमफ्राय एबारो बेदर गोदौनायाव होनोसै। नायलांबाय थादो बिदिब्ला नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम थुदो। ओंख्रि बर'नि गोदौगासिनो उखुन्दैजोंनो नुवालै। दैजों लागायनानै लाबाय एबार उरनाय होनो बेखौ उरनाय अनला उरनाय। वाव गोमो गोमो जाखाबाय ससे जानो लुबैनायालै रावबो सिथाबना थाबावो बिदि माबाजों होनाया बिराद गोथाव जायो ने मेसिनाव होनाया हालदैया बारा नांसिना नामा दाउ बयलार माइब्रानि बैसागो बिदायनि लोंनांगौ नैबेबो मोनसे नै माइब्रानिया खारैखौ दासो होबाय होनो बावदोंमोन आरो खारै होयैखायनो मा होनो अनला ओंख्रिया गोजा जायाखैमोन आरोना हालदै नाङि बायदि नुदोंमोन ओमफ्राय नै एबार गोजा जाबाय खारै होनायखाय एसेया नांखादों जानोसै गोथावनो दाउजों मोनथारसिगोन आरोना जि लाथाब लाथाब आराम जाखाबाय नै दुमु दुमुखा जि गोथाव नुखादों जानो लुबैनायालै रावबो लोगोफोर गंगार दुन्दिया सबाइ ओंख्रि अनला ओंख्रि होग्रा दुन्दिया गैयाबा होग्रा मोनसेखौ गैथारा एसेल'थार बिफाङानो गैला खोमा गोदोगोनलै सयथिबो जानो लुबैनाया हामथारलालां हाथासुनिसो मोनबाय आं नै एकदम गोदौगासिनो ग्लेब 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 होनलायनाय दाउजों आलु संबावगोन एसेल' सिङाव आलु दङ नै दाउजों आलु एबार सामब्रामा खामबाय एसे आलुखौ एवना लाग्रोसै बेदर एवखानाय सामब्राम गुफुर बानलु होनसै एबार बानलु हाइजें सामब्राम गुफुर हाइजेंआनो गैबावा आरोखि बारा हाइजें जाबा गिस्टिक जायो हाइजेंआनो गैया बिसिनाव होख्लायबाय एरनाया बेदराव होजासिगोन नामा
अनलायाव एसे होनानै आलुजों एसे जानोसै आरो नै दाउ बेदर होबाय गोथाव मोदोमबाय दै जासिगोनदां गोथाव मोनबाय नै दाउ बेदरा गेब्लेलायबाय दै होदो बिराद जोंखादों नै बनाबो जि गरमाव बनजों संनांगौ दै होबाय बानलु देनायखौबो खालामाखै बे बानलु देनायखौबो ओमफ्राय दैखौ एफासे लगाय थाव नांनाय दंना आलु मोननो आन्थाल' होदो जि साइज नुबाय नै मोनबाय थादों नोङो मोनबाय थाथोंसै बिथाङा जाबाय जि उखुन्दै खुदुं मोजां बुङो गोदो उगावसनै ग्लेब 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 नै बर'नि जौ रोसि आनै संनाय बैसागुनि मुङाव संनायमोन ओमफ्राय बारा गोदै गैला आरो लोंग्राफोरनि थाखाय मोजां जोंहा खिन्थु गोदै नङामोन लोंनायानो सरगासिनो बिथाङा अनला ओंख्रिजों जानो गुसु होनानै अनला ओंख्रिजों लोंसिगोन आरो बियो नै बारा खालार नङा जाहाथे दैया